आर'नाइ 5G इउटुब चेनेल गिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। अरुणोदय 3.0 नि रां सोनो लागा 10 मार्च 9,000 रां बेनि सायाव आसामनि CMआ मोनसे बिग आपडेट फोसावदों। 10 मार्चआव नोंथाङा रांखौ माबायदि सिस्टेमजों मोननो हागोन, डाइरेक्टयै नोंथाङा बेंक एकाउन्टआव रांखौ मोननो हागोन ना हाया, बा नोंथाङा चेक मोनगोन नामा 9,000 रांनि, बेफोरनि बागै जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै नायगोन। आरो नैबेयाव नोंथांमोना मोनसे लिस्ट नुनो मोनदों। बे लिस्टआ जाहैबाय LAC वाइज, गावबागाव LAC वाइज बेबायदि अरुणोदय 3.0आव एप्लाइ खालामनानै सिलेक्ट जानाय बेनिफिसारिफोरनि लिस्टखौ बेबायदि नैबे लिस्टआव एड खालामनाय जादोंमोन। नाथाय गोबाङानो नैबे लिस्टआव गावबागावनि नामखौ मोनदों, नाथाय राङा हाबाखै। बे रां हाबिनि प्रब्लेमनि सायाव जोङो सावरायगोन आरो नोंथाङा मा खालामोब्ला रांखौ मोननो हागोन बेनि बागैबो जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै नायगोन। आरो 10 मार्चआव रां सोब्लाबो गोबांनि बेंक एकाउन्टआवनो राङा क्रेडिट जानाय नङा। बे मानि थाखाय जानाय नङा, गभर्नमेन्टआ नोंथांखौ मा खालामनो थिनदों रां सोयैनि सिगाङाव, बेफोरनि जोङो इम्परटेन्स आपडेटखौ नैबे भिडिअ'नि जोहै नायगोन। जुदि नोंथाङा अरुणोदय 3.0 नि बेनिफिसारि, नोंथांनि थाखाय मोनसे गोनांथार आपडेट आङो शेयार खालामगोन दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां जुदि नोंथाङा बर' रावै मिथिबाय थानो सानदों, चेनेलाव जुदि गोदान फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो रां सोनायनि बागै एसे सावरायग्रोनि। रांखौ गभर्नमेन्टआ 20 फेब्रुवारियावनो सोनायनि बाथ्रा होदोंमोन, नाथाय बे डेटआ केन्सेल जादों। दा गभर्नमेन्टआ गोदानै 10 मार्चखौ लाफिनबाय। रां सोनाय नैबे 10 मार्चखौ लाफिनदों। 20आ केन्सेल जाबाय, 10खौ लाफिनबाय। नाथाय गभर्नमेन्टआ बुंदोंमोन 8,000 रां सोनायनि बाथ्रा बुंदोंमोन, नाथाय प्लास 1,000 राङा बारायफिननानै दा नोंथांमोना बेंक एकाउन्टआव 9,000 रां नोंथांमोना मोननो हागोन। बेखौ बयबो मिथिखाबाय। दानिया अरुणोदय 3.0 नि रां सोनायनि बागै जि 10 मार्चआव रां सोनो थांगासिनो दं गभर्नमेन्टआ, बेनि बागै गभर्नमेन्टआ मा आपडेट होदों, जोङो बेनि आपडेटखौ जोङो नैबे भिडिअ'नि जोहै नायनानै लाग्रोदिनि। बेनि उनाव जोङो आपडेटफोरखौ सावरायगोन। এটা দিনত আটাইতকৈ হাইয়েষ্ট ডিবিটি চৰকাৰৰ ৰাজকোষৰ পৰা আমাৰ অৰুণোদয় হিতাধিকাৰীসকললৈ যাব। অহা 10 নৱেম্বৰ ৰাতিপুৱা 11 বজাত, 10 মাৰ্চ ৰাতিপুৱা 11 বজাত আমি 39,70,000 অৰুণোদয় হিতাধিকাৰী 9,000 টকা হস্তান্তৰ কৰাৰ সিদ্ধান্ত লৈছো। ইয়াৰ ফলত একেদিনাই চৰকাৰৰ 3,600 কোটি টকা খৰচ হ'ব। অসমৰ ইতিহাসত এটা দিনত হস্তান্তৰিত হোৱা এইটোৱেই আটাইতকৈ ডাঙৰ ধন হ'ব। এই পুঁজি কেনেকৈ পাব তাৰ বিষয়ে আমি সিদ্ধান্ত লৈছো। প্ৰত্যেকখন পঞ্চায়ত, মিউনিচিপালিটিৰ ৱাৰ্ড আৰু VCDC বা MSC এৰিয়াত একোখন সভা অনুষ্ঠিত হ'ব আৰু সেই সভাতে এই ধন বিতৰণ হ'ব। दानिया नोंथाङा भिडिअ'नि जोहै रोखा नोंथाङा नुनो मोनबाय। 10 मार्च खालिनो नोंथांमोना फाइनाल अरुणोदयनि 9,000 रांखौ मोननो थांगासिनो दं। दानिया रांखौ नोंथाङा बोरैहाय मोनगोन? बिथां CMआ गावनो फोरमायदों। मोनफ्रोमबो पन्सायत, जोंनिया BTCआव PCDC थायो, मोनफ्रोमबो पन्सायत बा PCDCआव मोनसे मिटिंनि जोहै बे फैसा
राननाय हाबाफारिया जागायगोन। नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ खोनानो मोन्दों, CMआ बुंदों DBTनि बाथ्रा बुंदों, डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। नोंथांमोना डाइरेक्ट बेंक एकाउन्टआव नैबे DBT जायनिया एक्टिभ जानानै दं, नोंथांमोना डाइरेक्ट बेंक एकाउन्टआव 9,000 रांखौ फुंनि रां हाबनाया 11 बाजिनिफ्रायनो रां सोनाय हाबाफारिया जागायगोन। नोंथांमोना दानिया रोखा जाबाय। दानिया जोङो नैबे लिस्टनि बागै जोङो सावरायगोन। बेबायदि मोनफ्रोमबो समस्तियाव बेबायदि बेनिफिसारि सिलेक्टेड लिस्ट, बेयाव जायनिया नामा दं LSC वाइज, बिथांमोना अरुणोदय 3.0नि रांखौ मोननो हागोन। नैबे लिस्टखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। नैबे लिस्टखौ नोंथाङा बोरैहाय मोननो हागोन बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन। नाथाय नैबे लिस्टआव नाम थासेयावबो खिन्थु गोबाङानो रांखौ मोननो हायाखै। बे मानि थाखाय मोननो हायाखै, आं नोंथांमोनखौ मोनसे इम्परटेन्ट आपडेट खोन्थाहरबावनि। नोंथाङा गिबियावनो नैबे लिस्टखौ गावबागावनि LSC वाइजआव नोंथांमोना गावबागावनि LSCनि ब्लगाव नोंथांमोना नैबे लिस्टनि बागै बा PCDC वाइजआव नोंथांमोना नैबे लिस्टनि आपडेटखौ नोंथांमोना लाबानो जाबाय। जुदि नोंथाङा बे लिस्टखौ मोनो, अब्ला नोंथाङा गावबागावनि नामखौ नैबे लिस्टआव नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय। नोंथांनि नामा नैबे अरुणोदयनि 3.0 सिलेक्सन लिस्टआव दंना गैया। जुदि नोंथाङा गावबागावनि नामखौ मोनो, बे लिस्टआव जुदि नोंथांमोना गावबागावनि नामखौ नुनो मोनो, नोंथांनि बेयाव गोबां डिटेल्स थागोन। नोंथाङा अब्लानिया मा खालामनो, दा जोङो बेनि बागै सावरायनि। नोंथाङा दानिया मोनसेल' खामानि मावनांगोन, बेनो जाहैबाय, दानि बावैसो नोंथांमोनखौ बुंदों, बेनो जाहैबाय DBT। मानो होनोब्ला गोबां गोजाम गोदान बेयाव 3.0आव गोबां बेनिफिसारिफोरा एप्लाइ बानायफिनदों। जाय बिथांमोना गोदान बानायदों, जानो हागौ नोंथांमोना नैबे DBTखौ एक्टिभ बानायाखै। बेनि जाहोनावनो नोंथांनि नामा नैबेयाव थासेयावबो नोंथांनि बेंक एकाउन्टसिम राङा हाबहैयाखै। बेनिखायनो जुदि नोंथाङा नैबे लिस्टआव नोंथांनि नामखौ नुयो, नोंथाङा थाबैनो बेंकआव थांनानै DBTखौ एक्टिभ खालामनानै लाबानो जाबाय। बा नोंथाङा दानिया नैबे DBTखौ मबाइल फननि जोहैबो हारसिंनो अनलाइन नोंथाङा बानायनानै लानो हायो। DBTखौ मबाइल फननि जोहैनो एक्टिभ खालामनानै लानो हायो। आधारजों बेंकजों लिंक खालामनानै नोंथांमोना लानो हायो। बेनि भिडिअ'खौबो आं साननैसो आगोलावनो आपल'ड खालामदों। नोंथांमोना नायनानै बानायबानो जाबाय। बा जाय बिथांमोना अलरेडि सिलेक्ट जाखानानै रां मोनखाबोबाय दं, नोंथांमोनाबो DBTखौ नोंथांमोना एक्टिभ खालामनो नांथारगोन। गोबांनियानो KYC बायदिसिना बेंकनि फिसा प्रब्लेमनि जाहोनावबो DBTआ इनएक्टिभ जानानै थायो। बेनिखायनो नोंथांमोना खेबसे मबाइल फननि जोहैनो माइ आधार पर्टेलाव थांनानै चेक खालामनांगोन। बेनि उनाव जुदि नोंथांनि DBTआ इनएक्टिभ जानानै थायो बा नोंथांनि बेंकआ प्रब्लेम जानानै थायो, नोंथाङा थाबैनो बे खामानिफोरखौ मावनानै लाब्लासो गभर्नमेन्टआ जेब्ला रांखौ सोगोन, नोंथांमोना 10 मार्चआव अरुणोदय 3.0नि 9,000 रांखौ मोननो हागोन। नोंथांमोना जानो हागौ बुजिबाय। भिडिअ'खौ लाबनायनि जाहोनानो जाहैबाय बारंबार जाहाथे जोंनि बर' सुबुंफोरा जाय बिथांमोना बे स्किमाव एप्लाइ खालामनानै इलिजिबोल जानानै दंमोन, जाहाथे बयबो रां सोखालि बेंक एकाउन्टआव 9,000 रांखौ मोननो हायो। बेनि थाखायनो आं नोंथांमोननो बारंबार आपडेटखौ लाबोगासिनो दं आरो बेनि रां हाबनायनि बायदिसिना आयदाफोरखौ जाय बिथांमोना मिथियाखै, बिथांमोननो खोन्थागासिनो दं। दिनैनि भिडिअ'खौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव जुदि गोदान फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ'।